जरास्लायजाक थांमानि बागै रिजार्व एरिया डिक्लेयर फेका और रिजार्व एरिया नो 2009 फाय चिनी बरंगना एनसी सारनि नेतृत्वे सुरमानिको प्रथम अब रियलाइज फेका जे चिनी जे खाकामानि आवनो फुलफिल खायमालिया बेलायनो हामबाय जों दिनै चिनी आम्बासा डिभिजननि बुथारथै जागा कायसा लामसुंमोनि पान्डा खायमानखा अ लामसुंमो पान्डाव खायमान जाफायगा चिनी तिब्रासा हामग्राय मन्त्री तथा चिनी पार्टीनि सेन्ट्रल कमिटिनि जनरल सेक्रेटारि बरंगना मेम्बार कुमार जमातिया तै दंगो चिनी पार्टीनि सेन्ट्रल कमिटिनि एसिस्टेन्ट जनरल सेक्रेटारि बरंगना जीवन गेरिया ते चिनी लोकलाइजेसन दंगो जोंर ओ याचक सुंमो पान्डा खायमान बिसिंतै ओ जागा हादु कलक पाराओ करमजय चौधरी पारा स्कूल जों टोटल 3टा पारानि 65 फेमिलिनि 212 भोटार चिनी पार्टी जों तिनि लामसुगिनो हाखा बरक बेसिकली आईएनपीटी बीजेपी ते सीपीएम पार्टी सपोर्ट खाय दं माने आसुक दिन बरक याफ्रि करय दं माने तिनि बरक रियलाइज खा जे पार्टी आईपीपी नि जे तिब्रालायनि दाबि अबनो चिन तिब्रासनो मोथां मोननाय अ दाबिनो बरक बुसकांगो तेबो चबाव जुनो चुबाना हिनै बरक तिनि फायका जोंबो चिनी पार्टी आईपीपी आम्बासा डिभिजन होते आं दलाय डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि ओंगै बनो खाबाय खुबाय खाखुफोरबो लामसुगिनो हाबाय Dang fedi dang berukir baca fedi, jadi neri jago taruh baca fedi sampai. Tak kriti. Dang baca fedi sampai. I bet the long way. I get your back tonight. I bet the long way. I get your back tonight. I get your back tonight. जों दिनै 3टा भिलेजनि जोंर समर्थन माखा लांमानि हादुक पारा 10 फेमिलि माखासे ते नाइथक पारा 9 फेमिलि ते हादुक कलक पारा 43 फेमिलि जोंर टोटल मिलागै 62 फेमिलि जों मानखा ते टोटल भोटारखा 112 212 जों साइमानो हादुक कलक एरिया गो चिनी समर्थन करै और जों बेलाय दुर्बल किन्तु फियाबा ताबो जों नुखा और चिनी आईपीपी आम्बासा डिभिजन बर अनेक सामख्लायमानि बागै जों और बर जों मांखा तिननिसिम बर चिनी परिबार एंनाय बर बुइ ख्लायै चिनी हा दखन हामजागै चिनी टिप्लाइन मुभमेन्ट नो बर सहाय योगदान दफायका अबयसे जों और फान माननाय जों साइमा खाना बाहाय मियाफ्रो बाहायनो आं थांगा चिनी 10 दा कांचनपुर दिसामागो आरो बाहायनिफ्राय 200 परिबार हाय बीजेपी सीपीएम विशेष के बरक सीपीएम रो याकागै चिनी पार्टी योगदान दखा आरो आं बायतो चिनी प्रेम कुमार यांग एमएलए दंगो आरो जों गोबां चिनी आईपीपी पार्टी योगदान दखायका तिनि बाहायनो हाय अजागा हादु कलक एरियागो ब्रायने 62 फेमिलि और जरो योगदान दखायका आबागै जों साइमानो चिनी फाइनाल एडिसि इलेक्शन बेलायखे सामफाय दंखा आ इलेक्शन जों अवश्य चिनी आईपीपी पार्टी जों गाहाम रिजाल्ट खायनाय आबो जों अवश्य जों कन्फिडेंट दङ जों फुल कन्फिडेंट जों आईपीपी अवश्य चिनी एकक भाबे जों जरसि चिनी मतै हांखो जों साजाक जों मैक्सिमाम सीट जों बाचानाय जों बिदि सालाय दङ जों थांनाय सप्ताहआव जों दिल्लीबो थाङै फैका आरो जों कक सागो चिन डिस्ट्रिक्ट काउन्सिल लोकल इलेक्शन आबनो आईपीपी पार्टी no yapai redi ba free hand redi hit sempono koikha ang khagawo chini BJP central leader rok boro manai nanai bo chini bo saijo khainai obangai ang chen full confident dong finance ni chongmari edisini bagai obai chini IPP party सबसे पार्टी और तिब्राव आंचलिक दल बिसे जों सबसे गोरा कोटर अबे जों गाहाम खायनाय अबे जों आसा खायो हामबाय।